जोंना खिग्राया रावबो गैया सारजों जोंनि खामानि मावग्राया खिगासिनो दा फानदों आरो फानग्राफोर मैगं दखान ओरै दायो आखिगासिनो सारा हनै जोंना आखिगासिनो ओंखाम जानो थांगासिनो नै जोंहा जा गोजानावसो जाफैखानांगौ ओंखामानो सानैजों बे जानजोंल' मावग्राया ओमफ्राय सारा थिनहरबाय आरो दा जाहैनोसै जोङो दा देखायनोसै आङो मा मा मोनजायो थालिरनि ओंखाम मोनजाफेराखै नोङो जाहैदो थां होननानै थिनहरबाय आंखौहाय जाहैनायनोसै आं दिनै माबायदि जेसे हायो जा होनदों नालाय जाहैनायनोसै दायो ओंखाम नै जोंहा जाग्राफोरा जासिगोन दायो जागासिनो बेयानो डाइलग बरा जोंना नै गोथाव गोथाव न'खर जाग्राफ्रा दा नुसिगोन आरो मा मा होफैयो खेरेन्दाय बौमानै सावसिगोन नटिसार लामावहाय नै आयौ जोंना गना फैबाय आंहा गनानै फैबाय दा हौवाजों फैदां बरिया लगायदा नै बायदि बुंनाया खेरेन्दाय बौमा ना मा होनो बिदिखौ थांथारबा हनै गारियावहाय जों फैसिगोन ओमफ्राय खाथियाव खेबनो मोनबा मोजां नुगौमोन आरो नै दहाय सावखांबायनो आं गैयियावहाय आंखौ लायनानै फैबाय बियो दा लोगोफोरनि रुमावहाय दसे हाबनानै थांसै आरो नै